खुलुमबाय बयनिसिमबो एमपि बिसायख'थिया दिनै खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। बे समाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय दिनै बिपिएफ दोलोखौ मोजां मोननानै बिभिन्न दोलोआव हेफाजाब खालामबोनाय सोरबा दल संगठनाव खामानि मावबोनाय बिथांमोनाबो दिनै बिपिएफ दोलोआव हालो दैलो जुगदान जानायखौ जों जेब्लायबो नुबाय थादों। दा बे बुब्लियाव जोंजों लोगोसे दङ जाय मेट्रिक नार्जारिया गुबुननि रावजों मेमेक्रि खालामनानै जों बयखौबो रंजाखांहोनो हायो आरो बिथाङा एबसुजोंबो गोबाव बोसोर बिथाङा खामानि मावबोदों आरो बिथाङा इउथ पिपल दोलोआवबो गोबाव बोसोर खामानि मावबोदोंमोन। नाथाय दिनै बिपिएफनि निथि आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा दिनै एमएलए बिथां रबिराम नार्जारि बिथांनि नुजाथिनायजों दिनै बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैबाय। जों दा बिथांनिफ्राय दान्दिसे बिथाङा दिनै गोबाव बोसोर आबसु आरो इउथ पिपल खालामनायनि उनावबो दिनै बिपिएफ दोलोआव मानि थाखाय जुगदान जाफैदों जों बिनिफ्राय गुसुं मोगा मोगिनि गेजेरजों जों मोनथिगोन। दा गिबियावनो नोंथांनो गोजोननाय बावदों। दिनैनि समाव नोंथाङा बिपिएफ दोलोआव जयेन जानायनि उद्देश्यखौ फोरमायगोन नामा? गुबै खारना जाहैबाय जों बिसि फिसायनि गेजेराव आरो अरुण'दयनि खेथ्रआव जादों। बे फिसा फिसा आसनिखौ माने आंनि बिसिया रायजोफोर जेखौ मोनदों बेखौ माने मोनजानो लुगैनाय दं आरोखि गोसोआव। अरुण'दयखौ माने खेबथामसोआनो एप्लाइ खालामदों बिसिडिसि थ्रुयै आरोखि। जोंना बिसिडिसिआ गसाइनिसिना गोलैयो नालाय खेबथाम माने एप्लाइ खालामनायावबो जायाखै आरोखि। अरुण'दयआ माने दस्राना जाना फैयो, आंनि बिसिना जाना फैया। ओमफ्राय थिग बे रोखोमनि बिसि फिसायजों दावराव जाबाय। बोरो नोंनि एथ' गोबाव एबसुआव खाथिनि खालामबोदों होनलाय माथो बिसिनो अरुण'दयखौनो नोङो रायज्लायनानै बानायना होनो हाया। आंखौ बिसिया बिदि बुंबाय आरोखि। जों समायबोथ' बिदिनो गेंग्रें गुंग्रें जाबाय थायो आरो बिसि फिसाय। खि अरुण'दय मोननायनि माबा मोनसे आलादा प्रसेस दं खोमा, माने जानला मोनला राग जोंबानो जाया। खेबसे नङा खेबनै, खेबनै नङा खेबथामसिम जाहैबाय आरोखि। थेवबो गैया, मोननो हायाखिसै अरुण'दयखौ। दा बे खेथ्रआव आंनि बिसिया थांखि थां बिपिएफआव हाबै थानो मोना। गैयाथाय गैया, जेबो मोनाबा बिपिएफआव हाबै। ओमफ्राय बिसिया बिदि बुंबाय नालाय आं बिराद सिन्था खालामबाय। बिपिएफआव हाबै मानि आङो सानहाबबाय आरो दसे। नोंगौ बिपिएफ पार्टियाबो माने जों बयबो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि माने खुनु जाथि राव धोरोम हारिमु बासियालासे बयबो जाथिनि माने समान मोनसे समाज जौगानायनि हाबा मावग्रा मोनसे आदर्श गोनां पलिटिकेल पार्टि बिपिएफ पार्टिया। आं बेखौ सिन्था खालामनानै दिनै आं जगदान जाफैनाय जाबाय आरोखि। 29 नं बियाबनि एमएलए मानब गेदेर रबिराम नार्जारि साराबो आं अपारेसन जाखांब्ला खरस थांफिननायनि एसे खरसाखौ आइबिएस आखारै आंनो 10,000 हरदों। बेखौ बुदां बल्लभ सारनि दारै आं मोनदों आरोखि। बुदां बल्लभ सारा आंखौ बुंहरबाय, ओइ मेट्रिक नों ओरैबायदि आइबिएस आखारै नों एसे होफै, नोंनि खरस थांनायखौ मोनफिनगोन होननानै आंखौ खावलायहरनायलाय आं बुंहरदों बुदां बल्लभ सारखौ, हाब सार बिपिएफनिसो एमएलए बे सारा, आंथ' इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै आं बोरै मोननो, आं बेखौ बुंदों आरोखि। ओमफ्राय बुदां बल्लभ सारा आंखौ बुंहरबाय, नों मानसिया जाम्बा नामाब्रा, खुनु पार्टि वाइस थाया गोजौआव, नों फै होफै मोनगोन, एसेसोखौ मोनगोन नों खरस थांनायखौ होननानै बे सारा बिदि बुंनानै आंखौ हैहोदों। हैहोनायाव आं 10,000खौ आं मोननो हादों आरोखि। रबिराम सारा बे अनसुंथाइखौ आंनो हरदों।